खुलुमबाय लोगोफोर मैया मोनायाव दय फुङाव मोनसे भिडिअ हगारदोंमोन दे नैबे बाबुनि सायावसो बे बाबुआ बे फंबाया बे बुरबगा बिदि कमेन्ट लिरामोनबा आं कन्टेन्टखौनो नागिरनानै मोनाखैमोन ओमफ्राय बियो मोनसे कन्टेन्ट बारायनानै होदों आरोखि ओमफ्राय बिनि मेसेजखौ एसे नाय मानसिखौ मा होनगोन जोंथ' दे बे फोलेरनिनो मानसि बाबु जों बै फोलेरनिनो नों मा फोलेरनि नङा होमबा जो आथोननि ना जोला आथोननि नोङो आं बेखौल' बुंगोन नों जो आथोननि जागोन मानसिया ओंखायनो आरो बाजार ट्रेनाव आखाइ खबग्रानि जात जागोन बियो सरि बैसोरखौ बुंनायनि थाखाय खमा बिदों बिसोरखौ लानानै बे बाबुखौ बुंनायनि थाखाय आरोखि दे जाय हक बिराद मोजां कमेन्ट होदों बिथाङा नों जुदि बेफोरबायदि कमेन्ट होआमोनबा आङो कन्टेन्टखौनो नागिरनानैबो मोननाय नङामोन आरो नोंसोर बायदिया बे भिडिअखौ दानाय बुरबक थ' जाय हक आं बाथ्राखौ बुंगोन खमा बिदों गासैबो बर' रायजो राजानि खाथियाव मानो होननानै बुंबा बे गथ'खौ आं बुरबक होनदों आंनिख्रुइ गोरों जानो हागौ बियो डाबल एम ए जानो हागौ बियो बुरबक मोनथिबाय बियो UPPL नि सोद्रोमा जानो हागौ बियो थेवबो बुरबक बा गुबुन गुबुन आफादनि दल संगठननि जागोन थेवबो बुरबक बियो मोनथिबाय अगियान माने बिनि बिमा बिफाया बिदिखौनो उन्दैनिफ्रायनो फोरोंबोदों आरोखि बेफोरबायदि लेंगुवेज बाहायनांगौ ओमफ्राय आइजोफोरखौ गाज्रि लेंगुवेज बाहायनांगौ नुब्लानो जंखायनांगौ नुब्लानो खायदावनांगौ बे गियानखौ बिनो बिमा बिफाया फोरोंदों आरोखि जायखिजाया आं बिनि बाथ्राखौ 1 मिनिट बाथ्रा बुंनाय जाबाय आं बिनि खोथाखौ आं बुंला थ' बाथ्राया जाहैबाय मा बिना गयारि जेब्ला BTC इलेक्शननि समावहाय बिथाङा गावखौ माबायदि बाथ्रा बुंदोंमोन ना जों जुदि खामानि मावथ्राब्ला बा डेभेलप जौगाथायनि खामानि जुदि मावाबा जोंखौ सावहो आंखौ सावहो सौग्रुलाबायनानै थैलाबायथारथों बिना गयारिया बिदि बुंदोंमोन बिना गयारिया गावखौ बेसेबां खामानि मावदों होननानै सानना लादों नोंनि निसिमायाव बेसेबां आनडेभेलप जानानै दं सोरबाया साननो हागौ डेभेलप जादों बा जौगाथाय जादों होननानै दाखालि गिदिंनानै नायदों आं नोंनि समस्थियाव नों MCLA नङा नों MLA बो नङा नों MP बो नङा नों माबा मोनसे जानो हागौ नोङो मोनसेबो जौगाथाय लाबोनो हायाखै नोंनि सरकारा जेब्ला इलेक्शन सफैयो नोंथाङा हादान बा बे हाग्रा सेर थांनानै बर' गामिनि रायजो राजा आबाद मावनानै जाख्रुबग्रा खस्थ' खालामनानै जाख्रुबग्रा बिथांमोनखौ फुस्लाय नोंथाङा लाबोयो नाथाय बै निसिमाफोर बायदियाव नोंनि गियान आखल आखु मोनथिनो बाखि गैया बेफोरबायदि आं बुंनो थाङा नोंनि बेकग्राउन्डखौ बुंनो थाङा नोंथाङा माबायदि नों आंनि देरसिन जानो हागौ नोंथाङा बुंदों नोंथाङा जुदि बिदि बुङाबा जोंबो नोंनि बे बुंनायावहाय थाइसे थाइनै मोननाय नङामोन नंगौ बिना गयारि नोंथाङा थार बाथ्राखौ बुंदों BPF आ जेबो जौगाथाय लाबोआखै 12 बोसोर 15 बोसोर BPF आ जेबो जौगाथाय लाबोआखै बिना गयारि आं येस मानिदों नों जे दा निसिमायाव नोंनि न'आव खैला मैलानिफ्राय साफागुरिसिम जे नोंनि इन'भा गारि गुफुरा जे खारबाय थादों बे दालांखौ सोर बानायदोंमोन बेखौ एसे सिन्था खालाम ओरैहाय निसिमाथिंजायनिखौ आं दाबो सिदा बाथ्राखौ बुंगोन गोबाङानो आबै आबौनि बा आबौ जानाय बैसोनि समान आबौनि बैसो आबैनि बैसो बिसोरनाव आं सोङो जे आबौ बे दालाङा आइ नदीनि दालांखौ जुदि सोर बानाया सोरनि सरकार थानायाव बानाया हाग्रामा बानायदों हाग्रामा सरकार थानायाव बानायदों बेखिनि बाथ्राखौ बुङो ओमफ्राय बे दालाङा जुदि जायामोनबा आंनि राव नङा गामि बिथुरनि मानसिफोरनि राव बिहामजोखौनो नायफैनो फैलामोन निसिमायाव बेफोरबायदिखौ बुंदों बिना गयारिया बिखौ थाल दंना गैया बेखौ एसे नोंथाङा खनसे धन्यबाद होनो नाजालाय हाग्रामाखौ एसे BPF फोरखौ थेंक्स बावदों होननानै आं UPPL खौ थेंक्स बावगोन हाग्रामा नैबे प्रमद बर'खौ थेंक इउ होगोन आंबो दे थेंक इउ होनो नाजालाय बिना गयारि नोङो हायोब्ला नों दम दङब्ला BPF आ बेफोरबायदि खामानि मावना होनायनि थाखाय थेंक इउ बा गोजोननाय बावहरबाय बेफोरबायदि खनसे बावहरनो नाजाब्रा बिना गयारि आं नोंखौ सोमोन्दो लायाखै दै नोङो एज ए पार्टि हिसाबै बाथ्राखौ बुंदों आं बिना गयारि नोंनि बाथ्राया माखासे कयेक्टायावहाय जों बुङोब्ला नोंखौ लाजि फोनांनाय जायो नोंथाङानो बुंनानै लादों अमानि सावगारि होनानै माखासे बानायग्राफ्रा बहा थैनानै थाखो थैना थायाखै थांनानै दं गोथाङै दं बिसोरबो आरो ओमफ्राय प्रमद बर'खौ रायग्राफोरा बहा थैनानै थाखो थैयाखै दङ अफ्रियानो रायो प्रमद बर'खौ
थैयाखै थांनानै दं नोंखौबो रायगोन नोंनाव माखासे UPPLनि सोमोन्दै बा जौगाथायनि सोमोन्दै सोंनो थांगासिनो दङ माखासे निउस पर्टेलफोरखौ लानानै निउस पर्टेलनो फैसाखौ नों हरनाङा आं हरगोन मोनथिबाय नोंथाङा नोंनि जायगायावहाय मोननैसो खामानि मावदों मोनबेसे खामानि मावखो दोंबेसे लामा मा खालामखो आरो सोरनि आमोलाव सोर सरखार थानाय समाव सेंसन जाना थानायमोन बेफोरखौबो एसे नोङो बुंनानै हो हायोब्ला नोंसोरनि सरकारा फैबाय येस मानिदों नोंथांमोननि सरकारा थादों बा गोबां जौगाथाय होदों आइजोफोरनो आइ बिथांखि ना बायदि रोखोमनि बिथांखि माबा होदों 75,000 होदोंनो बेफोरखौबो कयेकटा सेल्फ हेल्प ग्रुपआ 75,000खौ मोनदों सोरबा सोरबाया दिनै अरुणोदयखौ नोंसोरो मानो बुंनो हायाखै बिना गयारिया नोंनि समस्थियावनो दं नोंनि जायगायावनो दं नोंनि खैला मैला ओनसोलावनो दङ जे नों BPF बा बिनो अरुणोदयखौ दाननानै हो बिनो दाहर बेफोरबायदि नोंनि समस्थियाव दं बिना गयारि नों नायदोंना नायाखै नोजोर होदोंना होआखै नों गुबुननि बाथ्राखौ नों बुंनो नाङा जों थैयाखै थांनानै दं गोथां दं नोंनि अननायाव नङा दै एज ए हल बर' रायजो राजानि अननायाव अफ्रिया प्रमद बर'खौ रायो नाम्बार 1 अफ्रिया प्रमद बर'नि उल्था खामानि मावो उल्था हेंथा प्रमद बर'आ जोंखौ थगायदों बिना गयारि नोंसोरबायदि सरकाराव थाग्राफोरा जोंखौ थगायदों नोंसोरबायदिया दिनैहाय जोंनि NDBआव थानानै फिसाज्ला गावथारजानाय बिमाफोरा दिनै गाबनानै आगोर मोनाखै बेफोरबायदिनो नोंसोर 5 लाखखौ दिनैसिमबो होनो हायाखै बिना गयारि आं बाथ्राखौ बुंनो नागिराखैमोन बेखिनि बाथ्राखौ नों असनमान जागोन नों लाजिनांगोन बिना गयारि NDBनि सिङाव नों हाबनानै हायाखै नों जानो हागौ निसिमा ओनसोलाव नों थानाय हिसाबै NDBनि नामाव नोंबो सोबा जादों हयथ'बा नोंनि फिसाज्लाफ्राबो रायजादों जानो हागौ नोंनि फिसायाबो मालाबा बुजा बायदोंबो जानो हागौ NDBनि नामाव जानो हागौ नोंनि न'आव NDBफोरा थानो हागौ नाथाय बै जायफ्रा बिमाया गावनि फिसाखौ गावथारजानाय बेफोरनि दुख गाबनायखौ नों बुजिया मालाबाबो बुजिया नों सिन्था खालामफेरा नोङो बिना गयारि नोङो मोनथिबाय नों जुदि सानग्रा मोनबा नों जुदि सिन्था खालामग्रा मोनबा निसिमायाव 26 मानसि गावथारजानाय दं मालि बिथा बागमारा बेफोरबायदियाव बेसेबां दुखुनांथावना नोंसोरो मोन्दों जेब्ला बै समावहाय मालि बिथाफोर बायदियावहाय बांगाल जुगमोन सोरनि आमोलाव दिनै बर' जानो हमदों नों बेखौ मोजाङै मिन्थिगौ नोंसोरबो दिनै बांगाल जाजोबगौमोन नैबे मोनसे आफादा डिसबेन्ड जाबाय दिनै जोबनानैबो थांबाय NDBनि नाजानायाव मालि बिथा बायदिया बर' मैखोम जानो हमदों बेखिनि 100% बिना गयारि नों बेखौ नंखाय बुंनो हाया जों प्रमद बर'खौ मानि थाखाय बुङो प्रमद बर'आ दिनै बर' हारिखौ मा थगायदों मा अलखदाव गोग्लैदों नाम्बार 1 मा आं चेयारमेन जायामोन आं चिफ जायामोन आं माबा माबि जायामोन आं बिमा बिफा सोरजिनानै दोननाय हा सौरागुरि गामियावहाय आं आबाद मावना जाहैगोन होनदोंमोन नाम्बार 1 बिनो थगायनाया बिना गयारि नों बुजिदोंना बुजियाखै जानो हागौ नोंबो सानसे समाव बर' हारिनि थाखाय नोंथाङा काजलगाव बायदियाव उखै हाबनानैबो थादों धरना होदों राजा लामा गाथिदों येस मानिदों आं सेलुट होदों नोंखौ बिना गयारि जों प्रमद बर'खौ रायग्रा जों नोंनि अननायाव थांना थायाखै मोनथिबाय बिना गयारि आं दिनै नामखौ थख' बुंदों सोमोन्दोआव बेलेग जानो हागौ गामिनि सोमोन्दोआव बेलेग जानो हागौ थेवबो आं नोंखौ आसि थुयै बुंदों बुंनो हामामोन आइजो माहारिखौ बिदि आसि थुना बुंनो हामामोन नों आंनिख्रुइ बैसो देरसिन हिसाबै नोंखौ बुंनो मोनामोन एज ए पलिटिक्सआव जों बुंनो मोननाय मोनसे राइट्स दं मोनथिबाय नोंथांमोना दिनै सिन्था खालामनानै नाय निसिमानि मानसिया आइ नदि जायामोनबा आइ ब्रिसा जुदि जायामोनबा बेसेबां भुक्तभुगि जागौमोन नोंसोर दिनैसिमबो बे आसामाला दिनै जादों दाखालि सासे निर्मलाबो बुंदों निर्मला चेयारमेन ना माथाय बेखौ आं मोनथि रोङा आवगोल MCLAमोन UPPLनि बिथाङा बुंदों बिथांखौबो आं बुंनो हामा बुंनो मोना बैसोआव देरसिन आंनि सोमोन्दोआवबो बियो आंनि देरसिन खिन्थु जों बिखिनि बाथ्राखौबो निर्मलबाबो जों बुंनो गोनां बाध्यता जादों जोंनि दुखु दाहा जोंनि खस्थ' खालामनाय जोंनि फिथाइया बेनोमोन नामा बिटिआरआनोमोन नामा सोरखौबा जोंनि बे एकर्ड खालामनाया सोरखौबा सोना दोनफिननाया बेनोमोन नामा बिना गयारि आरो सोरनिबा केसा दिनैसिमबो उइद्र जायाखै बिना गयारि बेनोमोन नामा नोंसोरनि एकर्डआ नोंसोरनि गोजोन गोरोबथाय बेनोमोन नामा जानो हागौ दिनैनि दिनाव मोनथाम बुस्थुआ गैया एक्सटर्सन गैया किडनेपिं गैया मार्डार फेक एनकाउन्टार NDBनि नामाव गावनाय बे मोनथाम जिरादा गैया जादों येस आं मानिदों बर' रायजो राजा बेखौ बरायदों सोरबा बांगालल' नङा सोरबा जुंगालल' नङा सोरबा माबा मोनसेल' नङा एज ए हल बर' जाथियानो BTSCआव थानाय बेयो आउट अफ आसामाव थानायफोर बर'फोर बेफोरबो दिनै बरायदों बेफोरबायदिखौ
बिना गयारिया दिनै गावखौनो गाव दिनै सरकाराव खुंथानायाव थानो हानायखाय बेखिनि बाथ्राखौ बुंबा जानाय नङा बिना गयारि नों सिन्था खालाम नोंबो सानसे समाव निसिमानि मानसि नोङो ए हिसाबै नोंबो एनडिएफबिनि मानसिजों बा सोरजोंबा बा गुबुन स्टर आसाम पुलिस इन्डियान आर्मि सिआरपि एसएसबि बिथांमोनजों हयथ'बा नोङो टर्चार होजादोंबो जानो हागौ बेफोरो गासिबो एज ए होल बर' जाथिनि थाखायसो बुजानांदों बेखिनिखौ साननानै लानाया मोजां बिना गयारि नोंथाङा ओरैनो हादानाव थांनानै उमुक बिना गयारिखौ रायग्रा प्रमद बर'खौ रायग्रा बिना गयारिनि मोखांखौ अमाजों रुजुग्रा ना बेफोरबायदि खालामग्रा बहा थैना थाखोनो थैयाखै जों रावबो थैयाखै थांनानै दं गोथाङै दं नोंनि सावाव जों थैया नोंनि सावाव जों मालाबाबो थैया जों बांगालफोरनि साव लानांदों अब्लाबो थैयाखै सोरनिबा नों हारसिंनि सावाव जों माब्लाबाबो थैया एज ए बोरसो मोन्दों जोङो बिना गयारि नोंथाङा ओरैनो गावखौ बायदि रोखोम बुंनानै लाबा जानाय नङा नोंनो बुंनानै लादों आंखौ साव हो मालाबा जुदि खामानि मावाखैबा साव होदोंबो रायजो राजाया नोंखौ बुंदोंबो नोंखौ आरो नोंखौ साजायदोंबो मेम्स बानायनानैबो बायदि रोखोम बानायनानै नोंखौ हगारदोंबो बेफोरबायदि नोंथांनि खाथि नोंखौ लानानै एनडिएफबिनि सेंग्राफोरा प्रमद बर'नि खाथियाव लाना थांदों नों मा खालामदों मा होफैनो हादों एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो नों बुं प्रमद बिना गयारिया प्रमद बर'नि खाथियाव लांदों नों लांदों निसिमानि मानसिफोरखौ एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ लांनानै मा खालामदों खामानि होगोन बायदि रोखोम होगोन होनो आर'नाइ सोनो लांदों जाम्बा खालामनो नागिरदों एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ सेकेन्ड टाइम दा खालाम सेकेन्ड टाइम नोजोर दाहो आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन थ' लोगोफोर बावहाय जुदि गाज्रि खोथा जुदि गाज्रि सोदोब बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय आं बिदिखौ बारा गोलाव खालामना बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि